Đây, cũng là pass alai ra phải làm gì cái cốt này à? Gào. Chết rồi. Mấy chị mẹ hầm thế nè? Hầm này cũng biết rồi. Mà hay hầm bên nào đấy? Hey guys, welcome back to my YouTube channel for the Bora Lab. And now we're going to do video. Okay. Rồi, một nữa. Một nữa. Kuri. Wow. Man lagi for जोंहा आब'नि हाबानि सायाव बिराद माने कुइसन जालांबाय मोननैसो सोंथिफोरखौ आङो नै भिडिअ'नो एसे बुंलांसै जेरैबायदि नियमफोरनि सायावबो गोबां मानसिफोरा सोंदों जे मानो माने मा नियम बिलाइ मा खबर जानाय एबा हाबानि उनावनो मा आरो आथिमंगल बिदि आदैनि उनावलाय मा आथिमंगल बिदि माने गोबां माने प्रश्न कुइसन थ' मा होनना बुंनो दा थ' जों दायोथ' जों खालामनो खामाखै जोंनि जे रिजियन जोंनि बे जायगायाव माने बिदि गोदोनिफ्रायनो माने सोलिबाय थायो जोंनि बिमा बिफा थ' बिसोरखौबो माने बेबायदिनो बे नियमजोंनो माने हाबा खालामना हरनाय थ' बेबायदिनोथ' जोंबो माने सोलिनांगौ नङा होनबा थ' बेबायदिनो गोबां माने आसार खान्थिफोरा माने गोबां डिफारेन्स आरोना जोंनि बड'लेण्डआवनो थ' माथो बुंबावनो बेफोर गासैबो धोरोम माने गुबुनफोरखौ जोङो सानबाय थानाङा जों गासैबो बर' जों गासैबो बर'नि फिसा जों बेखौल' माने साननांगौ आरोना सेन्टिमेन्टआ बे जानांगौ दै थ' लोगोफोर बेखौनो बुंबाय आङो थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट आ भिडिअ अके थ' दायो फैगासिनो जुरियाबो मोना जोंहानाव माने आथिमंगलनि उनाव बियो माने गिबि आलासि जागोन जोंबो बिसोरनाव गिबि माने बिदि आलासि जाहैनांगोन आरो थ' बिनिफ्रायसो जोङो थांलाय फैलाय माने बिदि जासिगोन आरोखि नायनो थ' नै दायो आइया मावगासिनो माने जोंहा अमा फार्म दङ अमा फार्माव माने बायजोब्बाय जोंहा आफानिमोन जा आफा गैयिनिफ्राय माने बि पात्ता लानायाबो जाला जोङो बारा थांबाय थानायाबो जाया मानोना गोजान बिनिफ्राय मा जाबाय 1.5 किल'मिटार गोजानाव माने अमा फार्म दङ थ' बेखौनो नै दिनै एसे फाहामनो सानदों दायो धालाय एसे खालामनो दङ आइयाबो खामगोन आंबो खामगोन लेट्स स्टार्ट भिडिअ ओमफ्राय भिडिअ स्टार्ट जानायनि सिगाङावनो बुंगासिनो आं दायो थांगासिनो आबौमोन आलासि जाखांनानै एसे बिदाय होनानै दायो थांगासिनो मोनसे फुजायाव जाय बहुद आन्डार रेटेड माने जाय बेखौ माने प्रायानो मिथिया आरोना मोनसे आश्रम फुजा बाथौ आश्रम एबा ब्रह्म आश्रम दङ बेयाव माने बाथौ आश्रमबो बुंनाय जायो थ' बे माने हाजो खर' जायो आरोना माने सामब्रांनि हाजो खर' मोनसे बाथौ दङ बिराद हाजो गोजौ हा थ' बेयाव माने बोसोरे फेब्रुवारि मान्थआव माने फुजा होनाय जायो थ' बेयाव आरो मोनसे मेलाबो जायो आरोना थ' बेखौ लोगोफोर आं जि हाय देखायगोन आरोना थ' दायो जों बेयावनो थांनो सानदों आरोना मोनायै नै आलासि फैदो आलासि गिबि आलासि होननाय जा आथिमंगलनि उनाव दे मा मोजांथाय मैखुन दाउ बेदर पापर दालि गुमै बोरै टेस्टफोरा जानाया मोजां ने दे खुरदो लै जायो नै गुमैया फार्स्ट आलाय जाफाय ना मा जाखो नै खुरनाया गाव जेबो नङा थांसिगोन नै दे खाथि खासि दे 15 किल'मिटारल' बेखौ लांखोलना तामुआ सिनिया tongla थांगोन नै मानसि माया हामदो ने हामनाय cũng biết rồi. माहाय हामबाय बेना दे दाउबो बाय नुदों माहाय दाउबो साबिया आं लादोंमोन ओइ बायगन दो स्कुटियावनो दो गार्ड ओइ माबा आं सेफ गार्ड आरो दे हाबाय था लांनोसो फैगोन आरो लांनायल' लिमलाय होफैनांगोन आंनि हाबानि होफैनांगौ मोनसे अमा फिसा मासे लांनोसो फैबाय आरो दे थाब कार लादो ने थाब कार लादो ने गुमै लानांसिगोन होनबा गारा होआखै ने लगायदो दे थांदो बाय दे थां दे थां मिनि खुसि मानसिया औ लोगोफोर नै दायो आब'मोनखौ बिदाय होबाय थ' दायो थांगासिनो लोगोफोर ब्रह्म आश्रम मेला थ' थांगासिनो दंमोन ना
मा मेला बियो माने प्रायानो मिथिया बे मेलाखौ थ' सोरसो मिथिगौ कमेन्ट खालामबानो जाबाय थ' जोंनि लकेलनिफ्रा मिथिगोन खिन्थु गोजाननिफ्रा बारा मिथिया आरोना माने बहुत फिसा मेला माने बहुत माने दिनैनिफ्राय आङो 15 बोसोर सिगाङावसो थांनाय माने 15 माने आं जेब्ला उन्दैमोन दै बिराद उन्दैमोन आं क्लास बिदिनो आरोना 4 5 बिदियाव माने 4 5 6 फोराव बिदियाव थांनायानो आरोना थ' दिनैसो आरोना दायो थांगोन लोगोनि डमिनारजों अगले जायसै दा लोगो मोनसै ब्रह्म आश्रम मेला लेट्स गो बोसोर उनाव दिनसैलै 15 बोसोर उनाव after 15 years ब्रह्म आश्रम मेला लोगोफोर सहैबाय ब्रह्म आश्रम एबा बाथौ आश्रम जायगाखौ बुङो ना लोगोफोर नैबेनो माबाया मेलाया बहुत ही आन्डाररेटेड मेला बे आन्डाररेटेड माने प्राय थ' माने नैयाव जायो मेनलि बाथौआ निखिनाव दङ आरो ब्रह्म मन्दिरा नैयाव ओइ नुजोना मोनसे माबा नुजोना थ' माने बेयाव दङ आरो ना ब्रह्म मन्दिर थ' नै मेलाया नैयाव जायो थ' नै दा जोंनि फैदों जों नै पुरा ब्रेन्ड निउ डमिनार दिनै फार्स्ट टाइम नाय अफरडिङा ना बियाबो अफरडिं नै गारि सप्तासे जादों होबाय साला हला हलि नै दायो सहैबाय जागिला सोरां मा खबर मोजां sama sama naksarafra sudah devotionfra लोगोफोरनि नायदो ब्रह्म आश्रम मेला लोगोफोरनि जागा बेनो मेलानि जागाया ओमफ्राय नै सायाव दोङो बाथौआ थ' सम मोनदोंबा एसे नोंथांमोन एसे देखायनोसै आं गाखोनानै नुनायावसो खाय खिन्थु बहुत गोजौ दै एकदम मेंजोबखायो गाखोबा माने नै सेफायहांबाय माने गाबोन दिनैनो लास्ट ना थ' दिनै हर लासै थानो होआखै खोमा थ' नै दिनै लास्ट आरो जोंनो होजोबखाबाय मानसिफ्राबो गैला बारा नै थ' सायाव गाखोनो सानदोंमोन खिन्थु बिराद गोजौ ओमफ्राय निखि बहुत गोजौ आरो ना जोंना नुहुराखैसो थ' गाखोथ'ला हर जाबाय आरो मैदेरनि बहुत माबायाव माने आतंक बुंनांसिगोन ना डेन्जार लोगोफोर बेखिनियासो दिनैनि भिडिअ'आ थ' बारा मोजां भिडिअ बनायनाय जायासै ब्रह्म आश्रमनिखौ मानोना बे मेलाया 10 दिन एबा 7 डेसफोर जायो थ' जोङो माने जों थांदों लास्ट डे खालि लास्ट थारिख खालि आरो बेबो जोंनिया मोना जाखाबाय थ' थांनाय लोगो लोगोनो जोङो माने मेलाखौ माने सेफायनाय नुनायखाय भिडिअ बारा बनायनाय जायासै आरो हाजोआव गाखोनाय जायासै ना माने हाजोआव गाखोनो हागौमोन खिन्थु मोना जाबानो मैदेरनि बहुत डेन्जार दाखालिसो मैदेर गासै मानसि फुथारदो खानाय नङा बिमा आरो फिसा बिमा फिसा न'खौ सेफायनानै पुरा माने गाफ्लेजोबखादों आरो ना बेफोरबायदि माने बे जोंनि दिमाकुसि बारनानैनो डेन्जार जायो खाथिनि माबाया एटेक आरो ना मैदेरनिया थ' बेनिखाय माने रिक्सबो ना हाजोआव आरो मानसिफोराबो बारा गाखोआखैमोन थ' बेनिखाय गाखोनाय जायासै थ' बेनिखाय बारा भिडिअ बनाय जायासै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' लोगोफोर जायगा साबसक्राइब खालामाखै खालामबानो जाबाय बहुतै फिसा मोनसे सर्ट दिनै ब्लग नोंथांमोननो होनाय जाबाय आरो ना बहुत सर्ट जासिगोन बियो थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बहुत धामाका ब्लग फैगासिनो दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय